हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि मिनि ब्लगाव दा टाइमा जाबाय 5:24 फुंनि ओमफ्राय आं दा दंफैयो गुवाहाटीनि आमिनगाव पार्किंआव मैयाहाय मदनपुरनिफ्राय लड लानानै फैदोंमोन ओमफ्राय खालि खालामनानै मोनायावनो हर थादों आं पार्किंआवनो डाइरेक्ट फुङाव सिखारनानै आं ब्लग स्टार्ट खालामबाय मानोना भिडिअ सोनो हायैया गोबाव जाबाय दिनै मिनि ब्लगखौनो बानायसै होनना गारिफोरखौ आं सिखारनानै नायदिंजोबग्रोबाय सिगां बिनि उनावहाय मोखां सुनो थांनोसै मोखां आरो ब्रास सुखांनायनि उनाव जोंनि मावनांगौ हाबाफारिखौ आं मावनानै लाग्रोबाय दै चेक खालामबाय आरो इन्जिन अइल चेक खालामजोबबाय गारिनिखौ फुङावनो ओंखारलांनो होननानै बाव पार्किं अफिसाव फैदोंमोन पार्किंनि स्लिप लानो होननानै नाथाय फुङाव दासिमबो रावबो सौफैयाखै पार्किंनि मानसिफ्रा फाइनालि आधा घन्टा नेनायनि उनाव सिकिउरिटि गार्डआ फोजाहैनानै पार्किंनि मानसिया फैबाय ओमफ्राय आं स्लिपखौ लानानै दा ओंखारलांनोसै नैबे लामाजोंनो थांनांगौ दा जि जायगानिफ्राय मैयाहाय लड जादोंमोन आं बे जायगायावनो थांफिनगोन मदनपुरावहाय कम्पानियाथ' 9टा 10टायावसो एन्ट्रि होयो नाथाय दा थांखायोबा माने ट्राफिक जाम मोननाय नङा फुङावहाय मोजां आरो फुङावनो ओंखारलांनोसै फुङाव ओंखारलांनायनि फायदाया बेनो जायो जे फुङावहाय माने ट्राफिक मोनलाबाया जाम जालाबाया फुङाव एकदम बिन्दास थांनो हायो मिनि खुसिनो 9टा 10टा जाबाथाय स्कुलाव थांग्रा कलेजाव थांग्रा आरो अफिसाव थांग्रा जाम जायो लामाया दा थांनानै नायनायसै अबेनि लड हरोलाय कम्पानिया माने सालान जाखांबासो मिन्थियो अबेनि लडा मदनपुराव फैबाथाय बङाइगाव साइनबर्ड नुयो ओमफ्राय बङाइगाव साइनबर्ड नुबाथाय न'आव थांनो लुबैयो नाथाय मा खालामनो न'आव थांनो गोसो जाबाबो थांनो मोना थांनो लुबैबाबो थांनो मोना ड्राइभारनि खामानियानो जेरावबो दुखु गोनां जेरावबो खस्थ' गोनां जेरावबो रायजानाय फाइनालि लोगोफोर फैनानै मदनपुर मोनफैबाय नैबे ससेखौ रं साइडजों लानांगौ आं बिराद दुखु नाङो बिदि रं साइडजों लानांबाथाय आंबो सालायनो बायो आरो दस्राखौबो सालायजानो बायो आङो रं साइडजों नाथाय मा खालामनो उफाय गैया नैबे आवगोलाव टलगेट दङना 100 मिटारखौ माबोरै टलगेट बारनानै थांनो बिनि थाखायनो रं साइडजों ससे 100 मिटारखौ फैनांगौ जायो लोगोफोर फाइनालि कम्पानि मोनफैबाय इपिएल दा दसे थानानै एन्ट्रि खालामसै मानोना टाइम जाथ'वाखै दासो नै 6:19 जादों आं 1 घन्टाजों बाव मोनफैबाय ओमफ्राय दा 9टा नङाबा एन्ट्रि खालामनो होथ'वा दसे बावनो थाथ'नोसै ओमफ्राय ओंखाम गोजां दङ ओंखाम गोजांखौ फुदुंनानै जानोसै मैयानि लोगोफोर फाइनालि ओंखामखौ फुदुंखांबाय ओमफ्राय जाबायबो मैयानि आलु फान्थाव लाब्रामोन आद्रि जायो गारोबा बेखायनो फुदुंनानै जाबाय बे ओंखामनि थाखायनो खारबाय बायनाङोना बेखौ मानो गारनो आद्रिनो नङा होमबा बिराद मोजां खौरां दिनै आंनानो फार्स्ट लड जागोन 1 नाम्बाराव दङ आंना फार्स्ट लड जानानै माने ओंखारलांगोरगोन दिनै दा कम्पानि सिङाव एन्ट्रि मोनबाय आं नै दा पइन्टआव लागायनोसै गारिखौ सिङावथ' केमेरा एलाउड गैया जेरैबो सारिगिदिं कम्पानिनि सिसि केमेरा जोब दा बाहाय भिडिअ फट'फोर थिखोयोबानो माने सिकिउरिटिया फैनानै लांफैयो मबाइलखौ खालामनो मोना दसे थानानै जोंना मालिकआ फन हरबाय माने आं दिनै गंसे गारि लायबावनांगौ सासे लोगोआ माने सलायला होननानै थांबाय न'आव प्रब्लेम जानानै बिनि गारिखौबो आंनो सलायनांगौ दिनै आंनो लड खालामनो लायनांगौ दा हारसिङै गंनै गारि सालायनांगौआ दिनै बिराद दिगदार जानोसै दा थाङाबो होननो हाया मालिक लेंहरनायखौ थांनांसिगोन आं अफिसावसो दङ गारिया दा दरजाफोरखौ लक होजोबबाय बिनिफ्राय ओंखारलांनोसै दा बास हमनानै गाखोलांनांसिगोन बै टलगेटनिफ्राय बिनिफ्राय थाबायलांनांसिगोन बेयाव 200 मिटार बायदि गोजान जायो टलगेटआ बिनिफ्राय लोगोफोर दिनैनि मिनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबसै नोंथांमोना मिनि ब्लगखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थादो लोगोफोर बिदिबा लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लग भिडिअ